लिसु जादों नै नै जोंना क'क्राझार रेपारनि डिरेक्टरालाय लिसु जाना गरम जाजोब्बाय गिसि सिबदों लिसु जाना गरम जाजोब्बाय हाला थानो हाला गुसु गरम I eat बे गोदै नङालै ना लिसुआनो खिगाबाय थायो आंनावबा गोदै मोनदों नोङो गोदै मोनदों गोदैयानो गोदैगोन गोदै नङा दे बसरायाव बायना दे बसरा आयु एम्फौआ इनि नायफैलाय एम्फौ नि एम्फौ इखौ जानांगौ आङो गैला खादोलै जोंहा जारि खादो जोंनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय दिनै भिडिअ'आ जाहैबाय दाउजों जारिजों संनो नागिरदों अननानै नोंथांमोनहा नायलांदो माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो नै इखौ एसे बावसै मार जारि दं सोरबा नांगौबा लांफै जोंनाव मोखा खोबदे लाजिगारो आंथ' मोखाङानो गैया जों सानैल'लै थोगोन इयो सानैल' बारा गैया मानसिया सानैल' जोङो गथ' फिसायाथ' जाखाया सानैल' बेदर सुना लाबाय मैगंखौबो सुनोसै दे बेयावनो मस्ला मस्ली सामब्राम बानलु देबाय नै देना लाग्रोनोसै फार्स्टआवनो थाव होनोसै नै थाव होबाय बेसे बुरजा होनांगोनलै जाबाय नामा जाबाय दे नै सामब्राम होनोसै मस्ला होनोसै एसे सामब्राम देनायखौ होनोसैलै जाबाय दाना दायो जों बेदरखौ होनोसै जागोन ना जायाखै गुफुर नुदो दे वाव हालदै होबाय बारा जाबाय नामा हालदैया
हालदै नाङाबाबो जाजायो जिरा होबाय जारिखौ होनोसै बुरजा दै जाबाय नामालै जारि होनायालाय जोङो संलाया नाङा आंबो होयो जारिखौ होनानै जारिनि महरानो गैला सिलुद्राय जाबाय खोमा गैलालै दै एसे होनोसै रोसिसो नालाय एसे बुरजा होनांगोनथ' ना जासिगोन गोदौगासिनो बिराद मोजां गोदौगासिनो नायबावनोसै लासैनो जाबाय जाबाय बारा संबाय थाबा रानजोबबा माखौ जानो नै जाबाय दे गासिबो होखाजोब्बाय नालाय खांसै जाबाय दे साखिनायसै एबार माबायदि जादों माथो फैफालाबाय थायोब्रा बेफोरलाय साखिनायनो नागिरदों माबायदि जाखो दा टेस्टी होनलाय टेस्टी बर'नि ओंख्रिया टेस्टी जाखायोलै गासिबो टेस्टी जायैआनो गैया सब बुस्थुआनो टेस्टी जायो संनो रोंबानो टेस्टी जारिया ज्रो ज्रो मोनलायदों आलौवो एसे ज्रो ज्रो मोनो आं बारा मस्ला जानो हाया एसेल' ओंखायनो बारा मस्ला होआखै मा मस्लाखौनो होआखै होननाङा दे बारा मस्ला जानो हाया आङो केमेरामेना लुगैबाय खोमा दुनोसै आंनो दानबानो tamam जादों नोंसोरबो बानायनानै संनानै जा न'आवनो जारिखौ जाबाय थाखानांगौ एसे गुजुनाय मानायफोरा मोजां जायो आरो आंथ' गुजुनाय जाबाथाय जारि रोसि फुदुंनानै जाबाय थायो बिदि जाब्रां माबा माबि होनानै गुलमरिस हाइजें होनानै गुजुनाय जाबाथाय फुदुंना जानांगौ